साननैनि हाबाफारिजों जागायबाय जिल्ला थाखोनि खेल महारन 2.0 गेलेमु बादायलायनाय। जिल्लानि सिङाव थानाय मोनबा विधानसभा बियाबनिफ्राय गोबां गेलेगिरिफ्रा बाहागो लादों। दिनैनिफ्राय जागायनाय बे खेल महारन 2.0 गेलेमु बादायलायनायाव आसाम सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि बानजायनायाव दुलाराय रायजोनाङैनो गेलेमुनि जांख्रिथाय लाबोनाय आरो लाइमोनफोरखौ गेलेमु फारसे थुलुंगा होनाय लोगोसे गामियारि ओनसोलनि थाखोमानानै थानाय रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ सिनायथिनानै बिसोरनो गेलेमुनि मोजां खाबु जगायनानै होनायनि थांखिजों ग्रास रुट थाखोनिफ्राय खेल महारन मुङै मोनसे गेलेमु बादायलायनाय हाबाफारि खुंबोदों। देग्लायबो थांनाय माखासे सिगां समफोरनिफ्रायनो गामियारि थाखो बिसिडिसि थाखो ब्लक थाखोआव गुबुन गुबुन गेलेमुनि खेल महारन 2.0 खुंबोनायनि उनाव बे समाव रायजोनाङै जिल्ला थाखोनि खेल महारन 2.0 गेलेमु बादायलायनाया सोलिगासिनो दं। गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्लायावबो 5 आरो 6 फेब्रुवारि साननैनि हाबाफारिजों जिल्ला थाखोनि खेल महारन 2.0 दिनैनिफ्राय जागायो। क'क्राझारनि KDSA गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायनाय खेल महारन 2.0 खौ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेखेवनानै होयो बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। जिल्ला थाखोनि बे गेलेमु बादायलायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोनबा विधानसभा बियाब फारियै 2 नं दतमा LAC, 3 नं क'क्राझार LAC, 5 नं परबतजरा LAC, 4 नं बावखुंग्रि LAC आरो 1 नं गसाइगाव LAC नि गोबां गेलेगिरिफ्रा बाहागो लायो। मख'नाय जायोदि जिल्ला थाखोनि बे गेलेमु बादायलायनायाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय एथलेटिक्स, काबादि, भलिबल, फुटबल, चेस आरो साइक्लिं बादायलायहोनाय जादों। दिनैनि हाबाफारियाव माननि आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला बेंगिरि मासान्दा पार्टिन BTC गेलेमु बिफाननि CSD सोमदोन मोसाहारि, अल आसाम अलिम्पिक एस'सिएशननि लेङाइ आफादगिरि कबिरन्जन ब्रह्म, क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर डिमासा दैब्रां मोसाहारिया। खेल महारन खुंनायनि सोमोन्दै मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ मा फोरमायखो खोनासंदो। जोबोद गोजोननाय मोनदों। आङो बिटिआरनि सासे गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा, लोगोसे आसाम फुटबल एस'सिएशननिबो आङो लेङाइ आफादगिरि आरो आसाम फुटबल एस'सिएशननि प्लेयार सेलेक्सननिबो आङो चेयारमेन। आं बे हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों जे जोङो उदां भाबै जोङो जोंनि स्टेट प्लेयारफोरखौ जों सायख'दों। जोङो आगुनि नेसनेल लेभेलनि प्लेयारफोरखौ लानानै जोङो मोनसे सेलेक्सन कमिटि दादों आरो आं बेयाव चेयारमेन। आरो बे हिसाबै जोङो रोंगौसा गेलेगिरिफोरखौ जों सायख'नाय जादोंमोन। आरो दिनै 17 बोसोरनि उनाव आसाम फुटबल एस'सिएशननि दैदेननायाव आसामनिफ्राय फुटबला मेना माने क्वालिफाइ जादोंमोन नेसनेल गेमाव। आरो गेले गेले दिनै 12टा बाजायाव सेमिफाइनालखौ गेलेगोन। आं आसामनि गासैबो स्टेट प्लेयार फुटबलनि बिथांमोनखौ साबायखर जासिदों आरो हामग्लायथि जासिदों आरो मिजिंथिदों एबारनि नेसनेल गेमाव आसाम फुटबल टीमा चेम्पियन जानायनि खाबुआ मोनगोन। आरो जोंनि गेलेगिरिफ्रा बयबो मिन्थिखायो जे आसाम सरकारा मोनसे फोसावना दोनदों नेसनेल गेमाव जायखिजाया मेडेल मोनोब्ला ब्रन्ज, सना एबा रुफानि मेडेल मोनोबा जायखिजाया साख्रि मोननाया सियर जायो। दा बेखायनो जायफोर गेलेहैदों बेहाय बाहागो लाहैदों जाहाथे बयबो मोजाङै गेलेयो। आरो आसाम फुटबल एस'सिएशननि गेलेगिरि लोगोसे गुबुन गुबुन इभेन्टआव थांनाय गेलेगिरि बिथांमोननो आंनिफ्राय हामग्लायथि जासिहरो।